आसाम रायजोनि गेजेराव आरोबाव गोबां अखा हाबावगोननि गोनांथार सांग्रांथि होबावदों बोथोर बिफान IMDआ। IMDनि रिपर्ट बादिब्ला आसाम रायजोआव फैगौ 12 जुलाइसिम गोबां अखा हाबाय थागोन। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे बिटिआरनि सिङाव थानाय क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायावबो गोबां अखा हानायनि मिजिं दं। बिटिआरनि बेफोर जिल्लाफोराव फैगौ 12 जुलाइसिम गोबां अखा हागोननि सांग्रांथि होदों IMDआ। ओरैहाय बोथोर बिफाननि बे समाव गोबां अखा हागोननि सांग्रांथि फोसावनाया रायजो राजाफोरनि थाखाय मोजां गाज्रिबो जादों। दासान्दि दैज्लां बोथोरनि माइ आबाद गायफुनाय समाव आसामनि जायगा जायगा दै लोमसावनायखौ नुनो मोन्दों। बबेखानि रायजोनि गेजेराव फैगौ 12 जुलाइसिम गोबां अखा हाबावोब्ला बेफोर जिल्लानि सुबुंफ्रा आरोबाव खैफोदजों भुगिनांगोना रोखा। गुबुन फारसेथिं माइ आबादनि थाखाय दासान्दि दैनि गोनांथि जानाय ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बोथोर बिफाननि सांग्रांथि फोसावनाया जोबोरैनो रेहाय मोननाय खौरां। मानोना दैनि आंखालाव दासिम जायगा जायगा माइ आबाद गायनो फुनो मोनैनि खौरांखौ मिन्थिनो मोन्दों। नाथाय बोथोर बिफाननि सांग्रांथि होनाय बादियै जुदि अखाया गोबाङै हायोब्ला आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव आरो रेहाय मोननाय जागोन। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज सापागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।